खुलुमबाय। दिनै जि 29 नं कख्लाबारि बिसायख'थिनि फोसावदिं मेल, बे फोसावदिं मेला जोबनानै थांबाय। जोबनानै थांनायनि सिगांनो आं फंनैसो बाथ्राखौ लानानै नोंथांमोनजों आं सावरायनो लुबैदों। बेयो जाहैबाय थांनाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि कख्लाबारि समस्थिनि बिसायख'थिनि बेलायाव बायदिसिना गुबुन गुबुन आफादफोरा नंखाय बाथ्रा फोसावगासिनो दं। ओंखायनो बिनि फिननाय हिसाबै आं होनो लुबैदों। बाथ्राया जाहैबाय, दाखालि बावै जि डिजिटेल बड'लेण्ड मोनसे पेज दं, पर्टेल पेज, बे पेजाव दैसागुरि गामियाव गासैबो बिपिएफनो भट होजोब्बाय बा बिपिएफनि जाजोब्बाय होननानै बिथांमोना फोसावदोंमोन। आरो लोगो लोगोनो दैसागुरि गामिनिफ्राय गामि आफादा बिथांमोननि हेंथायै नैबे पेजाव फोसावदोंमोन। दा आरो दा बाथ्राया जाहैबाय, दिनैबो दहाय फुंनि बेलायाव आंनि न'आव गोबां सुबुंफ्रानो फैबाय थानायाव बिथांमोना आंनि न'नि सानजा साइडजों गब्लं मोनसेजों खेबखुमानानै, गब्लंजों खेबखुमानानै बिथांमोना आंनि न'आव फैनाय सुबुंफोरखौ बलेर'जों गारि लाना फैसा लाना फैनानै साफायाव 200 200 रां राननानै हरदों होननानै डिजिटेल बड'लेण्ड पेज आरो फुंबिलि प्राइमारि बिपिएफ पेजाव फोसावदोंमोन। दा आं बिथांमोनखौ बुंनो लुबैदों, नैबायदि नंखाय फोसावनायनिफ्राय बिथांमोना जाहाथे गोजानाव थायो। मानो होनोबाथाय बिदि सिरि सिरि फुटेज लानानै बिथांमोना मा फोरमायनो नागिरदों आं मिथिया। अब्लाबो नैबायदि फुटेजफोरा दामा दामि दं। शंकर बसुमतारि बिथां आदानायावबो गोबां सुबुं थाङो। बे सुबुं थांनायखौ जिहेथु बिथाङा सासे केन्डिडेट जाबाय बा आंबो सासे केन्डिडेट जाबाय, दा बिदि हिसाबै गोबां सुबुङा जोंनि गेजेराव फैखागोन। दा फैबाय थानाय समाव, सावरायबाय थानाय समाव खेबखुमाना लांनानै बेखौ फैसा रानदो होननानै फोसावनाया बियो थारैनो नंखाय फोसावनाय जादों। आरो बिदिनो जुदि थांनो नागिरोबाथाय जोंबो बिथां शंकर बसुमतारिनिखौ थांनानै जोंबो बिदि खेबखुमा लानानै फैसा रानदो होननानै फोसावनो हायो। नाथाय जों मिथिगौ, बिदि खालामलायोबाथाय समाजाव जौगानाय जेबो फैनाय नङा आरो जानाय नङा। ओंखायनो गाज्रि माखासे मुं सुनायनिफ्राय जाहाथे बैबायदि पेजफोरा गोजानाव थायो, बेखौ आं खावलायनो लुबैदों। आरो डिजिटेल बड'लेण्डआथ' जाय समाव बिथां प्रमद बर' सारा जोंनि समस्थियाव इलेकसन गेलेदोंमोन, बे समावबो आंनि हेंथायै बिथांमोना फोसावदोंमोन। ओंखायनो दिनैसिमबो बिथांमोना फोरमान होनो हायाखै बै समनि फोसावनायखौबो। आरो दानि दहाय फुंनि जिखिनि फोसावनाय, बे फोसावनायावथ' आं निजिनो स्वयं न'आव गैखायामोन। दा न'आव गैखायामोन हिसाबै जोंनियाव जोंहानि न'आव थांनाय बायदिसिना सुबुंफोरनि फट'फोरखौ बिथांमोना आनअथराइज बिथांमोना फोसावदो। आरो दा सोर खेबदों सोर खेबाखै आं मिथिखागौबाबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बुंनो लुगैयाखै। दा जियानो जाया मानो, बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय थाखाय जाय बिथांमोना, बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय थाखाय जाय बिथांमोना बिदि खामानिखौ मावदों, बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों जाहाथे उननि समफोराव बिदि जाहाथे खामानिखौ मावा। आरो लोगोसेयावनो गुबुन गुबुन समफोराव जोंनि नैबे 29 नं कख्लाबारि समस्थिनिनो गावखौनो जेरावबो राजखान्थि आफादाव गैया होननानै बुंना लाग्रा, जायखौनो जाय सुबुंफोरा कमन सुबुं होननानै बुंना लानानै आमखानो भट हो, आमखानो भट हो होननानै बुंफिनग्रा सुबुंफोरखौबो आं बुंनो लुगैदों, नैबे 27 नं कख्लाबारि समस्थि जौगानायनि बेलायाव नोंथांमोन बायदि सुबुं थानायनि थाखायनो दिनै कख्लाबारि समस्थिया बेखिनिल' आवगायनो हादों। गुबुन गुबुन समस्थिफ्रा बिनिख्रुइ बांसिन जौगानो हादों। जाय जायगायाव बयजोंबो अनलायनाय, जाय जायगायाव बयजोंबो बिदा फंबाय सानज्लायनाय, गेदेरखौ मानिलायनाय आरो जोंनि जौगानायनि जि बिथिंफोर, बे बिथिंफोरखौ जमायै जाय जायगायाव सावरायनाय दं, बे जायगानि समस्थिफ्रा गोबां जायगायाव जौगानायखौ जों नुनो मोनो। ओंखायनो लिस्टल' फोसावदों, बिजाबल' लिरनानै फोसावदों बा लेखा बिलाइयावल' फोसावदों होननायनि स्लाय बिथांमोना गावसिनि खाथिसिनाव थानाय बै लिस्टफोरखौ खेबसे चेक खालामनानै थांथारनानै नायथारोबाथाय आं गोजोनगौमोन। आरो बे गोजोननायखौ नोंथांमोननो आं फोरमायहरदों, जाहाथे बिथांमोना बे थांनानै लिस्टफोरखौ फोसावदो बुंनायनि सोलाय बिथांमोना थांनानै जाहाथे जायगायाव नायहैयो। आरो लोगोसेयावनो आं बुंबावनो लुबैदों, जोंनि गेजेराव जिहेथु फोसावदिङा एबा बिसायख'थिया फैबाय थागोन आरो फोसावनाय बेलायाबो जाबाय थागोन उन समफोरावबो। दा बिसायख'थिखौ सानालासिनो, राजखान्थिखौ सानालासिनो जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानज्लायनानै गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै जिखिनि जौगानायनि मावफारिफोर, बे जौगानायनि मावफारिफोरखौ जाहाथे जों बयबो समस्थिनि सुबुंफोरा बा भटार्सफ्रा जमायै सावरायलायनायनि गेजेरजों आवगायलाङो जाबाय। थारनायाव आखाइ खबजबनानै आं नोंथांमोनखौ आर'ज गाबनो लुगैदों, जाहाथे फैगौ बुधबारखालि बयबो थाबनो थांनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो। गोजोन्थों।